everyone, welcome back to my YouTube channel. Nwngtang boibw आंनि बे मोनसे गोदान भिडिअआवहाय गासिखौबो गोसो गोरबोजों आरो केसुआव फिन बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं होननानै। दा जोङो सनजनाजों आंजों माबायाव थांनो नागिरदों गोजोन फ्रियावहाय माने दिनैहाय हठाथसो जाब्रबनाय आरोना साडेनलि जाब्रबनायसो आब' पार्टी मेकआप आर्टिस्टआ बियो आंखौ लिंहरदों फट'शुट खालामनो। फट'शुटआनो जागोन देबोरगाव खोमा देबोरगाव होनदोंमोन लकेशनखौ दा मा जायो नायनोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायलांबाय थाबासोथ' मोनसिगोन अबे जागोन बेखौ देखायलांगोन आङो आरो लोगोसे माने जोङो दा गोजोनफ्रियाव थांनो नागिरदों। गोजोनफ्रियाव जों देलायहैगोसै मा कस्टिउमखौबो नोंथांमोन देखायगोन आङो दिनैहाय माबायदि कस्टिउम गानगोन आरो माबायदि हेयार स्टाइल खालामगोन माबायदि मेकआप खालामगोन नोंथांमोननो आं देखायलांगोन। दा जोङो थांगोननानै उनावहाय जोङो देबोरगाव थांगोन आरो माबानि शुटनि थाखाय आरो नोंथांमोना जुदि आं भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबा नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम। थ' दा भिडिअखौ स्टार्ट खालामसै। नै दा गाइसजों थांनो नागिरबाय ओंखारबायानो जोङो ओमफ्राय दा जोङो माबायाव थांग्रोगोन पार्लाराव थांनानै जोङो माने आंहा थ्रेडिं खालामनांगौ नालाय ओंखायनो थांग्रोसै बाहायनो ओमफ्राय बिनि उनावहाय डाइरेक्ट लासै थांसै जोङो बारा गोजानबो नंखाया आइ हटेलनि खाथियावनो खायसिनि माबाया रुमा दा थांग्रोसै बिदियाव नायलांबाय थाबानो जाबाय। गासिबो होनाङा दे ओरैनो गोसोखौ मोजां खालामनो थाखाय कमेन्ट गाज्रिबा दुखु मोनो कमेन्ट गाज्रिबा दुखु मोनो नालाय ओंखायनो गाज्रि नुबाबो मोजां नुदों आबो होनबानो जाबाय आरो नायलांबाय थाबानो जाबाय। बिदिब्ला जों गाखोनोसै गारियावहाय। आथिङा मोजांथार मानो होनो सालायखागोन नालाय उफाय गैया ओंखायनो आंनि होनांगोन ओरैबो बन्दसो ओमफ्राय आंनि फ्रन्ट सिटआव बे जिरायो गाइस आंनि गारि सालायनायखौ नायलांबाय थादो। नुवाखै जाखो आं लांदों नालाय मानो लायनो बिथांमोना जाखो माबा बे ट्रेनिं खालामहैगोन दे बे ट्रेनिं खालामहैगोन दानो नङा थ' सालाय बैहाय आं खालामग्राया ट्रेनिंआ ट्रेडिं गुसु दा फैफिनबायना नै ओंखायनो खालामो आरो दा सेबां मोजां जानाय नङा जों थांगासिनो गाइस नै on the way guys on the way जों सफैबाय रुमाबो जा थान्दा मोजांथार रुमा बाबा दोनफैबाय जोंखौ ओमफ्राय खाथिखा नालाय ओरै आइ हटेलजों एसे हाबबानो मोनो दा आब' देलायसिगोन ओमफ्राय रुमाबो जा मोजां मोनांगौ हनै फुजा होदों आब'आ थ' खाथिया बिराद मोजां मोदोमदों। दा जों आब' देलायसिगोन ओमफ्राय आं फारि नोंथांमोना देखायलांसै आब'आ आंखौ माबा देलायहोयो आरो मा कस्टिउम गानहोयो कस्टिउमखौबो नोंथांमोन देखायगासिनो आङो दानो देखायथ'ला आं नुग्रोखाबाय कस्टिउमखौ दानो देखायथ'ला लासै देखायलांगासिनो आं नोंथांमोन नायलांबाय थाबानो जाबाय दे भिडिअखौ स्किप खालामनाङा ओमफ्राय कमेन्ट खालामबानो जाबाय माबायदि बुंदों। नाय गाइस बिदिब्ला आब'आ आंखौ मेकआप खालामगासिनो लासैनो खालामलांगासिनो आब'आ ओमफ्राय आङो मेकआपखौ बहुद मोजां मोनदों आं लासै नोंथांमोननो खिथाजोबगोन बे भिडिअनि गेजेरजों आं माबायदि मोनदों आरो खालामजानानै माबायदि मोनदों आरो ड्रेसखौथ' बुंनांला नोंथांमोननो देखायाखैना आं ड्रेसखौ एबार लास्ट फाइनाल लुक माने आब'आ आंखौ मोखाङाव माबायदि देलायहोदों ओमफ्राय बे ड्रेसजोंनो फाइनाल लुकखौ आं खिथागोन नोंथांमोननो नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ आरो लोगोसे नोंथांमोना जाय मेकआपआव इन्टारेस्टेड दङ एबा मेकआप कर्स लानो इन्टारेस्टेड एबा सेल्फ मेकआप खालामनो एबा पार्टि मेकआप खालामनो इन्टारेस्टेड दंबा आब'नाव थाब बुकिं खालामखादो माने दा बैसागुनि अफारबो होगासिनो आब'आ स' माखौथ' नेदोंना थाब माबा हैदो।
सनि बिथिं दं जोंनि कस्टिउम गासिबो आं मा गानगोन माने बेंगलि ना आब' औ बेंगलिनि कस्टिउम दं आरो बेवहाय पिंक जागोन ओमफ्राय नै जोंनिहाय माबाखौ मा होननांगौ जाखो लेहेंगा औ लेहेंगा ओमफ्राय नैबे चुरनि ओमफ्राय बे ब्लाउस ओमफ्राय नैबे नै देलायग्राफोर बेंगल्स दा गानग्रोसै बिदिब्ला हेभि ना दा गानग्रोसै बिदिब्ला ओमफ्राय गाननायनि उनावहाय नोंथांमोना देखायगासिनो देलायखांबायानो नै फेसनि मेकआपआ कमप्लिट जाबाय ओमफ्राय दा हेयार स्टाइल खालामगासिनो आरो फाइनाल लुकखौ दा दसे उनाव नुनो मोनसिगोन दख'ना कमप्लिट जाबाय अलमस्ट जाजोबखाबाय ओमफ्राय खानायखौ खालामगासिनो आब'आ ओमफ्राय दा कस्टिउम गाननानै गासिबो गोदोनानि आखाइनि आथिंनि गानना जोबनानै उनावहाय लास्ट फाइनाल लुकखौ नोंथांमोननो देखायगासिनो जों नायलांबाय थाबानो जाबाय फार्स्ट टाइम ओरैनोथ' बांसिन दख'नायाव जायोना दख'ना सारियाव दिनैना बेंगलि सुट रिसेपसनाव बिदि गानो ना आब' रिसेपसनाव गानो बिसोर बिदिखौ ओरैनो हाबायावथ' माबासोना गासिबो जाजोबखांबाय देलायखांजोब्बाय गासिखौबो जास्ट माने फट'शुटल' लायनांसिगौ स' दा जोङो देबरगाव थांग्रोगोन देबरगावनो लागोन जोङो ओमफ्राय जोंनि माबाया खेबग्रायानो जाहैबाय आकाशखोर आरोना नायनो हागोन नोंथांमोना आंनि फाइनाल लुकखौ नायनो हागोन माबायदि नुदों होननो रोंला आङो मानसिफोर थाबा रोङा ओरैनो हगारलागासिनो जाबाय दाहाय